Hello and welcome to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गिबियावनो बरायबाय। दिनै क्लास 10 नि मैथ्सनि सोंनाय बिदां 3.4 नि नम्बर 2 नि नम्बर 2 खौ सल्व खालामगोन। सिगांनि भिडियोआव नोंसोरनो नम्बर 1 खौ सल्व खालामनानै होदोंमोन। जुदि नुवाखैब्ला नोंसोर बे भिडियोनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दङ। बेवहाय थांनानै नायहै आरो लोगोसे मोनसे बाथ्रा आं नोंथांमोननो खिन्थानो सानो। आङो चैप्टार 8 निबो भिडियो बानायगासिनो दङ। 8.1 खौ आं अलरेडि बानायखांखाजोब्बाय आरो 8.2 दायो बानायगासिनो दङ। जुदि नोंसोर बेफोर भिडियोखौ नायनोबा नैबे खनानि लिंकआव थांबानो जाबाय। बा नम्बर 2 नि 2 खौ बोरै सल्व खालामनांगौ नायलांदो। स' गिबियावनो आं बर' मिडियामनि कुइसन्सखौ फरायग्रोगोन, बिनि उनावहाय आं इंलिश मिडियामनि कुइसन्सखौ फरायगोन। बिदिब्ला बर' मिडियामनि कुइसन्सआव दङ 5 बोसोरनि सिगां नुरिया सुनुनि बैसोनि 3 फानमोन। 10 बोसोरनि उनाव नुरिनि बैसोआ सुनुनि बैसोनि 2 फान जाहैगोन। नुरि आरो सुनुनि बैसोआ बेसेबां? स' कुइसन्सखौ नोंसोर बुजि मोनाखैबो जानो हागौ, नाथाय बे भिडियोखौ नायलांबाय था, होमब्लानो नोंसोर बुजिलांगोन कुइसन्सखौ। बिनि सिगां जों इंलिश मिडियाम कुइसन्सखौ नायग्रोनि। इंलिश मिडियामनि कुइसन्सआव दङ 5 years ago Nur was thrice as old as Sonu। बावहाय नूर होदों, खिन्थु बर' मिडियामनि कुइसन्सआव नुरि होदों। एनिवे जेबो नङा बियो। 10 years later Nur will be twice as old as Sonu। How old Nur and Sonu? स' नूर आरो सनुनि बैसोखौ सोंदों बावहाय। अके, बे कुइसन्सखौ बुजिनो थाखाय जोङो नैबे मोनसे सावगारिखौ नाय। हमनानै लाबाय बे नुरि आरो नैबे जाबाय सनु। होमबा नुरि आरो सनुनि बैसोखौ जोंनो होनाय गैया, जों दिहुननांगौसो जे बिनि बैसोआ बेसेबां, बिनि बैसोआ बेसेबां। लेटेस्ट दानि सोलिबाय थानाय बैसोआ बेसेबां जों बेखौ दिहुननांगौ। दा मा होदों कन्डिशनाव जे 5 बोसोरनि सिगांनि बिसोर सानैनि बैसोनि कम्पेयार खालामनायखौ होदों, माने रुजुलायनानै मोननायखौ होदों, आरो 10 बोसोरनि उननि बिसोर सानैनि बैसोखौ रुजुलायनानै मोननायखौ होनाय दङ। एकर्डिं टु कुइसन्स बिसोर सानैनि बैसोखौ सोंदों, दानि बैसोखौ दै। ओंखायनो जोङो बे दानि बैसोखौ जोङो एक्स बोसोर होननानै हमनानै ला, बिनिखौ आं मा होननानै हमना लागोन, वाइ होननानै हमना लागोन। जेब्लाबो गोसोआव लाखि, बावहाय नोंखौ मा सोङो बेखौ जेब्लाबो हमनांगौ। ओंखायनो जों बावहाय नुरिनि बैसोखौ एक्स बोसोर हमगोन आरो सनुनि बैसोखौ वाइ बोसोर होननानै हमना लागोन। अके, दा मा होनना बुंदों 5 बोसोरनि सिगाङाव। 5 बोसोरनि सिगां होनना बुङोब्ला माइनास जागोन, गोसोआव लाखि जेब्लाबो। खारन मानो होनोब्ला नाय, साप'ज नोंनि बैसोआ जुदि 20 बोसोरमोन, होमबा 5 बोसोरनि सिगां नोंनि बैसोआ बेसे जागोन? 15 बोसोर जागोन, नङा होमबा? बेखौ माला मोनो? 20 निफ्राय 5 खौ माइनास खालामबा। जुदि नोंनि बैसोआ जेनेबा 10 बोसोरमोन, बा 5 बोसोरनि सिगां नोंनि बैसोआ बेसे जागौमोन? 5 बोसोर जागौमोन ना? होमबा बेखौ माला माइनास खालामनानैसो मोनो, नङा होमबा? बे रोखोम आरो। होमबा जुदि नोंनि बैसोआ एक्स बा दानि बैसोआ, होमबा 5 बोसोरनि उननि बैसोआ मा जागोन? 5 बोसोरनि सिगांनि उननि बैसोआ बेसेबां जागोन? सरि, सिगांनि बैसोआ मा जागोन? एक्स माइनास 5। होमबा 5 बोसोरनि सिगांनि बैसोआ बेसेबां जागोन? वाइ माइनास 5 जागोन। अके, बेनिफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय उननि। नोंनि दानि बैसोआ जुदि 20 इयार्सब्ला, बा 10 बोसोरनि उनाव नोंनि बैसोआ बेसे जागोन? 30 जागोन ना जाया? 20 + 10। थिग बिदिनो नोंनि बैसोआ 10 बोसोरनि उनाव बेसे जाहैगोन? 20 जाहैगोन ना? 10 + 10। जुदि उननि होनोब्ला जों मा खालामनांगौ? प्लास खालामनांगौ। होमबा नोंनि दानि बैसोआ जुदि एक्सब्ला, होमबा 10 बोसोरनि उनाव नोंनि बैसोआ बेसे जागोन? एक्स + 10। आरो नैबे सुनुनि बैसोआ जुदि दानि बैसोआ जुदि वाइब्ला, होमबा 10 बोसोरनि उनाव बेसे जाहैगोन? वाइ + 10 जाहैगोन। अके, होमबा नाय, कुइसन्सखौ बुजिबाय जानांगौ नोंसोरो ना। आरो मोनसे बाथ्रा आं नोंसोरनो खोन्थाग्रोखाबावनि, फाननै फानथाम, ट्वाइस, थ्राइस, बे होननाय बाथ्राखौ आं नोंसोरनो खोन्थानि। हमनानै लाबाय नुरिनि बैसोआ, नैबे नुरि, नङा होमबा? बे नुरिनि बैसोआ 20 बोसोर, बियो सनु 10 बोसोर। होमबा नुरिया सनुनि फानबैसे? फाननै नङा, मानो होमबा 2 × 10, 2 × 10 बेसे? 20, नङा होमबा? होमबा जों बेखौ मा होनगोन? नुरिनि बैसोआ सनुनि बैसोनि फानबैसे? फाननै। होमबा फाननै होनोब्ला जों 2 माल्टिप्लाइ खालामगोन, फानथाम होनबा जों 3 माल्टिप्लाइ खालामगोन, फानब्रै होनोब्ला जों 4 माल्टिप्लाइ खालामगोन, बेबायदि आरो। स' नायलांदो, गिबियावनो जों मा खालामगोन? ओंखायनो हमनानै लागोन जे नुरिनि आरो मानि बैसोखौ? सनुनि बैसोखौ। अके, स' गिबियावनो लिर, हमबाय। इंलिश मिडियामफोरना लिर, लेट नुरिनि दानि बैसोआ, दानि माने दा सोलिबाय थानाय आरो। अके, प्रेजेन्टलि जा सोलिबाय थादों बेखौ जोङो मा होनना हमना लानोसै? एक्स होननानै हमना लानोसै। द प्रेजेन्ट एज अफ नुरि, इंलिसाव नुरल' लिरदों, खिन्थु आं नुरल' लिरनोसै। ओंखायनो
जोङो x बोसोर हमसै दे स' इंलिश मिडियामफोरना बोसोराव years लिरबानो जाबाय अके बेनिफ्राय आरो सासेया सोरमोन सनु सनुनि दानि बैसोआ the present age of Sonu is y बोसोर स' इंलिश मिडियामना बोसोरनि जायगायाव years लिरबानो जाबाय अके बे जाबाय सनु आरो नुरु आरो सनुनि बैसो yes होमबा सोंलु बायदिब्ला इंलिश मिडियामफोरना लिर according to questions सोंलु बायदिब्ला मा होनना बुंदों नुरिया सनुनि 5 बोसोरनि सिगाङाव जुदि बिसोरनि बैसोखौ नायोब्ला फानबेसेनो फानथाम जाहैयो 3 फान जाहैयो अके होमबा जों बेखौ बोरै लिरगोन जुदि नुरिनि दानि बैसोआ x 5 बोसोरनि सिगाङाव बेसे जागोन बेखौ लिरना लाग्रोदो x - 5 जागोन अके बेनिफ्राय सनुनि दानि बैसोआ जुदि y ब्ला 5 बोसोरनि सिगाङाव बेसे जागौमोन आं दानि बावैसो बुंलांनाय बायदि y - 5 जागौमोन अके होमब्ला बिसोर सानैनि बैसोआ समान समान जानोब्ला मा जानांगौनो नैबे x - 5आ नुरिनि 5 बोसोरनि सिगांनि बैसो y - 5आ सनुनि 5 बोसोरनि सिगांनि बैसो बिसोर सानैनि बैसोआ 5 बोसोरनि सिगाङाव समान समान जानोब्ला नैबे नुरिनि बैसोआ नैबेनि फानबेसे जानांगौनो फानथाम जानांगौनो माने माने जादों बियो x - 5 = 3y - 5आ x - 5आ जाबाय नुरिनि 5 बोसोरनि सिगांनि बैसो आरो y - 5आ मा 5 बोसोरनि सिगां सनुनि बैसो बेवहाय 3 माल्टिप्लाइ खालामदेरनाय माने नुरिनि 5 बोसोरनि बैसोआ सिगांनि बैसोआ सनुनि 5 बोसोरनि सिगांनि बैसोनि फानबेसे होननाय जादों फानथाम होननाय जादों माने नैबेखौ होननाय जादों दे 5 बोसोरनि सिगां नुरिया सनुनि बैसोनि 3 फानमोन बे बाथ्राखौ बुंनाय जादों अके नैबेखौ बुंनाय जादों 5 years ago Nur was thrice as old as Sonu नैबे बाथ्राखौ बुंनाय जादों दानिया लिरदो गुबुन मोनसे कन्डिशनखौ आरो माने n होननानै लिरबानो जाबाय 10 बोसोरनि उननि बाथ्राखौ बुंदों माने 10 बोसोरनि उनाव नुरिनि बैसोआ बेसे जागोन x + 10 बेनिफ्राय 10 बोसोरनि उनाव सनुनि बैसोआ बेसे जागोन y + 10 दा बेजों समान जानोब्ला नैबेनि बैसोआ बिनि बैसोनि फानबेसे जानांगौनो फाननै जानांगौनो माने ट्वाइस जानांगौ बे माखौ होननाय जादों x + 10आ नुरिनि 10 बोसोरनि उननि बैसो आरो y + 10आ माखौ होननाय जादों सनुनि 10 बोसोरनि उननि बैसो अके बियो गासै मा होननाय जाखो नुरिनि 10 बोसोरनि उननि बैसोआ सनुनि 10 बोसोरनि उननि बैसोनि फानबेसे फाननै माने नैबेखौ होनना बुंनाय जादों अके 10 बोसोरनि उनाव नुरिनि बैसोआ सनुनि बैसोनि 2 फान जाहैगोन बे बाथ्राखौ बुंनाय जादों दै स' इंलिश मिडियामना माखौ होननाय जादों 10 years later Nur will be twice as old as Sonu अके होमबा बेखौ बुंनाय जादों होमबा जोंहा कुइसन्सखौ नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ कुइसन्स आरो कन्डिशनखौ बोरै लिरदों केमेरानि फकासा एसे प्रब्लेम होबाय थादों जेखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मोजां नायलां होमब्लानो बुजिलांगोन होननानै आं सानो होमबा नाय दानिया जों बेखौ साबसिन हामसिन महराव सोलायनोसै साबसिन हामसिन महराव सोलायनोब्ला जों बे ब्रेकेटखौ बोखारनांगोन ब्रेकेटखौ बोखारबा मा जागोन 3 जों y जों सानजाब जागोन माने माल्टिप्लाइ जागोन थिग बिदिनो 3आ सोरजोंबो सानजाब जाहैगोन 5 जों 3 जों 5 जों सानजाबाथ' माल्टिप्लाइ जाबाथ' मिथिखायो नोंसोरो बेसेबां मोनगोन नैबावबो जों बेखौ न' सिफायनाय बायदि सिफायनोसै होमबा 2 जों y जों मोननै y जाबाय 2 जों 10 जों 20 जासिगोन माने 20 जासिगोन होमबा जोंहा x जों y जोंखौ जोङो बिथिं लिरगोन आरो y गैयैथिंखौ जों बैथिं होखारहरगोन y खौ जों बिथिं दोनखारबोनोसै होमबा दोनखारबोबा y आ सोलायसिगोन नङा होमबा जायगा सोलायबा बयबोथ' सोलायखायोना नै होमबा बिथिं मा थाबोखो नैबे 3y आ बिथिं -15 गारबोदोंमोन नैबे -15 खौ हारसिं गारबोदोंमोन नाथाय बेहाबो लोगो मोनसिगोन नै बे -5आ बिथिं थांसिगोन लोगो जाहैसिगोन माने माइनास मोनना प्लास जाहैबाय बेयावबो बिदिनो जाहैसिगोन नै
बे 2y खौ आं बिथिं दोनखारबोनोसै होमबा बियो माइनास 2y जासिगोन बिथिं मा गारबोदों 2y आ गावनि लोगोखौ गारबोबाय 20 खौ हारसिं जाबोबाय बेसेरा ओंखायनो आं 10 खौ बैथिं लांसै 10 खौ बैथिं लांनाय लोगो लोगो गैला बियो मा सोलायसिगोन बियो प्लासमोन माइनास जाहैबाय होमबा नायलाय नोंसोरो बिसोर मोननैजों जों जेबो खालामनो हाया दे मानो बेहा x दङ बेहा y गोनां बिसोर सानैजों जों जेबो खालामनो हाया खिन्थु बिसोर सानैखौ जों बुलाय होनो हायो मानो बुलाय होनो हायो बेहा माइनास बेहा प्लास माने 50 निफ्राय 5 खौ माइनास खालामबानो जाबाय होमबा बेसे मोनगोन नोङो 10 देरसिना सोर माइनासआ ओंखायनो माइनासआ थाबाय जेबो गोरा गैयाना ओरैबायदि गोरलै होमबा बिनिफ्राय बेखौ गारहरदो अके होमबा जों बेखौ नाम्बार 1 समानथाय माने इकुवेशन नाम्बार 1 बेखौ नाम्बार 2 समानथाय माने इकुवेशन नाम्बार 2 होनानै लादो दानिया नोंहा मा बुंदोंमोन कुवेशन्सआव जों बेखौ खोमोरनाय आदबजों मावफुंनांगौनो नाय गाहायाव होनाय हांखोआरि समानथाय जरादा आरो बिसोरनि मावफुंथायफोरखौ खोमोरनाय आदबजों दिहुन होनना बुंदों माने जों मा खालामनांगौ we have to solve by elimination method ओके होमबा खोमोरनाय आदबजों मावफुंथाय दिहुननोब्ला जेब्लाबो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि x नि नङाब्ला y नि थाफादेर माने कोएफिशिएंटआ इकुवेल जानांगौ अंडरस्टुड होमबा समानथाय 1 आरो समानथाय 2 आव इकुवेशन नम्बर 1 एन्ड इकुवेशन नम्बर 2 आव x नि कोएफिशिएंटआ समान नंगौना नङा नायग्रोनि 1x जेबो गैया माने बेबो मा 1x समान समान y निखौ नायनो गोनांथि गैथ'ला जोङो मानो होनबा जों x निखौ समान मोनखाबाय जुदि x निया समान नङाब्ला जों y निखौ नायगौमोन ओके जायखिजाया मोनसेनि समान जानांगौ जुदि जायाब्ला समान खालामनानै लानो हायो आरो माबोरै समान खालामनांगौ बेखौ आंनि सिगांनि भिडिअ नायबानो नोंसोर मिथिगोन जिहेतु जोंहा अलरेडि समानखा x नि कोएफिशिएंटआ बाव x निल' जाथारनांगौ बे नङा दे y नियाबो समान जाबाबो जायो आं बुंखादों होमबा जों बेखौ 1 निफ्राय 2 खौ माइनास खालाम बा 2 निफ्राय 1 खौ माइनास खालाम नोंनि गोसो ओके नोंनि गोसो होमबा आङो 1 निफ्राय 2 खौ माइनास खालामसै बिनि थाखाय नैबेखौ लिरनि आङो 1 माइनास 2 इमप्लाइज माने 1 निफ्राय 2 खौ माइनास खालामसै 1 निफ्राय 2 खौ माइनास खालामनाय माने समानथाय 1 निफ्राय समानथाय 2 खौ माइनास खालामनाय माने समानसिननि बिथिंनिजों बिथिंनि बिथिं लागोनिया माइनास जागोन नै बिथिं लागोनि इन्डियानि पाकिस्तानना पाकिस्ताननि होमबा इन्डियानिथिं दङमोन नै x माइनास 3y माइनास नैबेखौ बुथारैनो थांगोन बियो नैबे इन्डियानि माइनास 10आ नैबे पाकिस्ताननिखौ गारहरसिगोन जिहेथु जों माइनास खालामदों नालाय एखे बा सिना माइनास खालामनांगौ समान समाननि सिना एखे बेबो प्लास नालाय समान समाननि सिनखौ नायनासो माइनास प्लास खालामनाय जायो गोसोआव लाखि बे पाकिस्ताननि थिंखौ जों ब्रेकेट बोखारना होबा माइनासजों माइनास प्लास बिसोर सानैजों लोगो लासिगोनसो बेवहाय 10था माइनास दं बेवहायबो 10था माइनास दं लोगो जानानै 20था माइनास जाबाय नै प्लास x माइनास x दानजाबाय नै गावथारलायबाय बिसोरो होमबा मा थाखो माइनास 3y प्लास 2y माइनास 20 थाबाय बेहाबो y गोनां जों बिसोरखौ माबा मोनसे खालामनो हायो मा खालामनो हागोन बुलाय होनांगोन नै बेहा प्लास बेहा माइनास नालाय बुलाय होबा समान मा जासिगोन देरसिना थासिगोन नङा होमबा बेहा बेसेबां देरसिन मोनबेसे बारा बेहा मोनसे बारा ना होमबा मोनसे बाराया थासिगोन समाना थैसिगोन माने 2y आ गैला बेवहाय 3y मोन नालाय मोनथाम y दंमोन नालाय बाव मोनसे y थाबावसिगोन जिहेतु बेवहाय मोननै y दं बेवहायबो मोनथाम y दं मोननै y थांबाय गैला मोनसे y थाबाय होमबा मोनसे y आ सोर देरसिना माइनास थानबाय y नि मानखौ बेसे मोनखो प्लास 20 मोनबाय नै बे y नि मानखौ नों 1 आव फज'यो ना 2 आव फज'यो नोंनि गोसोसै दानिया नों जेरावखि जाया फज'यो नों x नि मान मोनसिगोन आरो ओंखायनो बेनि थाखाय लिरनोसै आङो y नि बे मानखौ समानथाय 1 आव फज'नानै स' इंलिश मिडियामफोरना लिरबानो जाबाय पुटिं this value of y in equation number 1 होमबा जों समानथाय 1 आव ग्रोब फज'नोसै आराम दंमोन नै y नि जायगायाव बे y नि जायगायाव जोङो नैबे y नि जायगायाव जों ग्रोब फज'नोसै होमबा मा दंमोन x माइनास 3y माइनास 10 दंमोन दे नैबे समानथाय 1 खौ फज'नोसै नालाय बाव लिरफिनबाय आरो आं खनसे
होमबा 3 आ 3 y नि जायगायाव जों ग्रोब फज'फैबाय नै 20 खौ अके स' बेसोर सानैजों सानजाब जासिगोन माल्टिप्लाइ जासिगोन माल्टिप्लाइ जाबा जों बेसेबां मोनगोन बेखौ जों बैथिं लांनोसै आलासि जानो जिहेतु बेहा नैबेनिसो मान नांगौ नालाय होमबा बेयो सोलायसिगोन नै बिसोर सानैजों मा जागोन मोनसेया माइनास मोनसेया प्लास बुलायलायगोन ना बुलायलायबा मा जागोन बिनि दसन थांबा 50 होमबा x नि मानखौ बेसे मोनखो 50 y नि मानखौ बेसे मोनदोंमोन 20 मोनदोंमोन थारमाने जोङो मा होननानै हमना लादोंमोन x आरो y खौ x आ मामोन नुरिनि बैसोमोन नै नुरिनि दानि बैसो दा प्रेजेन्ट एज अफ नुर बेनिफ्राय y आ मामोन दा प्रेजेन्ट एज अफ सनु होमबा नुरिनि दानि बैसोआ बेसे 50 बोसोर आरो सनुनि दानि बैसोआ बेसे 20 बोसोर okay the present of Nur is 50 years and the present age of Sonu is 20 years just बेखौ फिनिशिंआव लिरना होबानो जाबाय स' बेखिनियानो